बोसोन बिजाब 19:14 सासे मानसिया बिमा बिफानिफ्राय न'-बां, थाखा फैसा मोननो हागौ, आन्थाय साननो गोरों हिन्जावखौ फुरबल होनो हागौ। बोसोन बिजाब 18:22 नोंनि मोजां हिन्जाव मोननायानो मोजां जिनिस मोननाय बायदि, आरो फोरबोनि नोंखौ अननायनि सिना बेनो। बोसोन बिजाब 31:10 आखल गोनां आरो मावनो हानाय हिन्जावखौ मोननाया बेसे गोब्राब, बियो दाम गोसा अलंखारफोरनिख्रुइबो दाम गोसासिनथार। बोसोन बिजाब 31:1 फिसाया बिखौ फोथायो आरो बिहा जेनिबो आंखाल जाया। बोसोन बिजाब 31:2 जेसे गोबाव बियो थांनानै थायो, एसे गोबाव बियो फिसायनि गाहामनि थाखाय मावो, हामैखौ मावथारा। बोसोन बिजाब 31:23 गागिफोरनि जथुम्मायावबो बिनि फिसाया सासे मिथिसारनाय मानसि जायो। बोसोन बिजाब 31:26 बिनि खुगानिफ्राय गियाननि रैसुमै बाथ्राफोर ओंखारो। बोसोन बिजाब 31:27 बियो लाजारबो खामानियाव नांथाबबाय थायो आरो नखरखौ बेङो। बोसोन बिजाब 31:28 बिनि गथ' गथायफ्रा मोजां मोननायखौ दिन्थियो आरो फिसायाबो बाख्नायो। प्रेज द लर्ड, हालेलुया। बेसे गोदै इसोरनि रावा, बेसे खाफाल गोनां दिनै मोजां हिन्जावफोर मोननाया। आरोबाव फरायबावनि फैदो बोसोन बिजाब 31:29 बिसाया बुङो, गोबांथार मोजां हिन्जावफोर दं, आन्थाय बयनिबोख्रुइ नों मोजांसिनथार। बोसोन बिजाब 31:30 नायनो मोजाङाव सोलैनाय दं, समायनायाव रहायलांनाय दं, आन्थाय जाय हिन्जावा फोरबोखौ मान होयो बियो बाख्नायजायो। बोसोन बिजाब 31:31 बिनि खामानिफोरनि थाखाय बिनो मान होदो, साफ्रामबो बिखौ बाख्नायनो गोनां। फिलिपियारि 4:2 इउदिया आरो सुन्ताके आङो खावलायो, नोंसोरो फोरबोनियाव बिब' बिनानाव बायदि गोरोबलायदो। रमायारि 12:10 खृष्टान बिदा फंबायफोर जानायखाय गावजों गाव अनज्लाय, गावजों गाव मान होज्लायनायाव गोसो हो। 1 पेट्रनि 3:5 इसोरखौ मान होग्रा गोदोनि हिन्जावफ्रा गाव गावनि फिसायनि सिगाङाव थानानै गावसोरखौ समायहोदोंमोन। 1 पेट्रनि 2:17 बयखौबो मान हो, फोथायग्रा गावनि लोगोफोरखौ अन, इसोरखौ गि आरो महाराजानो मान हो। 1 पेट्रनि 3:6 बेबायदि हिन्जावफोरनि मादाव सारायाबो सासेमोन, बियो आब्राहामनि सिगाङाव थानानै बिखौ गावनि बिबाम खुदोंमोन। गाहामखौ मावब्ला नोंसोरो सारानिनो फिसाफोर जाबाय आरो गिनांगौ मुंबो गैला। प्रेज द लर्ड, हालेलुया। इसोरनि बाथ्राया बेसे गोदै, बेसे खाफाल गोनां दिनै जायफ्रा इसोरखौ गिग्रा आरो गुनि हिन्जावफोरखौ मोनो, बेसे खाफाल गोनां। गितफोरनि 111:10 फोरबोखौ गिनायानो गियाननि गुदि, बिनि हुकुम बायदि मावग्राफ्रा मोजां फिथाइ थायगोन, बिनि बाख्नायजानाया अनजिमा गैयाजासे थागोन। 1 पेट्रनि 3:7 बेबायदिनो फिसायफोर, नोंसोरनि बिहिफ्रा बोलो गैयैसिन, बेखौ मिथिनानै नोंसोरो बिसोरखौ अननायजों मोजाङै बाहाय आरो बिहिफोरनो मान हो, मानोना बिसोरो नोंसोरजों लोगोसे इसोरनि ओरैनो होनाय गोथांखौ मोनफागोन। नोंसोरो मान होआब्ला नोंसोरनि आरज खालामनाया खोनासंजानाय नङा। गितफोरनि 128:3 नोंनि न'आव थानाय नोंनि हिन्जावा बिथाइ गोनां द्राखा बोन्दों बायदि आरो नोंनि गथ'फ्रा नोंनि सारिगिदिं थाव बिफां बायदि जागोन। गितफोरनि लिरनाय 128:4 जाय मानसिया फोरबोखौ गियो बियो बिदिनो बोर गोनां। प्रेज द लर्ड, हालेलुया। रुथ 4:11 गाहायफोर आरो गुबुन गुबुन मानसिफ्रा बुंफिनबाय,
जोङो साखि जाबाय। बोराइफ्रा बुंबाय, जाय हिन्जावा नोंनि न'खराव हाबबाय, पुर्बा बेखौ इस्राएलफोरखौ एरलांहोग्रा राहेल आरो लिया बिसोर सानैखौ बायदि खालामथों आरो इफ्राताव धोनि आरो बेथेलहेमाव नामदांखा जाथों। प्रेज द लर्ड। हालेलुया। बेसे गोदै, बेसे सोमोनां इसोरनि रावा, बेसे खोनासंबाय थाथावथाव। प्रेज द लर्ड। हालेलुया। इसोरा बाख्नायजाथाव।